ग्राम रैली खालायनाय जोंनि सिके साहबनि सापर्ट बाय मबनि सीट जों साइमानो बेलाय सीट गाहाम जोंनि खरकसा हाइलि एजुकेटेड IAS अफिसार जोंनि सिके जमातिया अबश्य पास होनाय बन आं ओरैनो जुबानानो फाइगो जों साइमानो ताकलायनि इलेक्शन अब आगनि से बेलाय के फेलायजाक तां हिखे जों दुइटा पॉइंट मावान सौनाय दिनै सरकार दंनाय BJP सरकार BJP रक ताबो साइ दङ एडिसिनो सबाय पैनाय एडिसिनो दखल खायै और जत जातिनि और तक मोननाय बर एडिसिनो सबायना बागै चेष्टा खालाम दं ते काइसे दिहिंगाय चिनि बुबाग्रा एडिसिनो तैबो क्राक खायै डाइरेक्ट फंड नानानि लैंड पावर नानानि दिनै तै पलिटिकल पावर नानानि ककबर रोमांसिक फायनानि अबति जोंखौ चातियक दङ अमन चिन डिफरेंट बिटवीन BJP and Tipramotha tak borok sina nango butina nango takni जों बुद्रिनाय दिनै Tipramotha anaros को जों तामनि बुद्रिनाय के जों साइमानथिनि Tipramothani अमन नायमोन दिनै नेक्स्ट जेनेरेशननि बागै चिन दफानि बागै चिनि हानि बागै जों सामंताङै दङ अबयसे चिनि बवाग्रा गाहामके साइमानो ताकले बने गुड डिसिजन राइट डिसिजन बनाखा जों ताबक एकक खेबादाय दङ जों सरकार स्टेट गभर्नमेन्ट जों एलायन्स दंफानो जों ताकलाय जों एकक बाजानाय सेब्रायके जों बाजानाय जों BJP कन्टेस्ट खालायनाय तां हिंखे जों साइमानो BJP रक बर जुमला सरकार बर कबांमा कगनारक माने इभेन सुदु मथाबाया इभेन IPF ते बेहायनो थाने लास्ट 5 इयर्स बर IPF ते थकेखा बर जे कक सामानि बर एसुरेन्स माने बर प्रतिश्रुति माने काइसे बनार गया अमन जों बुजिखा ताबो हायनो दिनै Tipramotha बाय दिन बुबाग्रा स्टेट गभर्नमेंट सेल गभर्नमेंट Tipramotha थाकलाय ट्राइपाइटेड एग्रीमेंट खायजाक लास्ट 2 बोसोर आराय बोसोर लाई थांखा बरक सामानि 6 मास बिसिङावनो विदिन 6 मान्थ दिनै एकर्ड Tipramotha एकर्ड न बर इमप्लिमेंट खायनाय बर एक्शन खायनाय किन्तु अब इंलिया आबंगै जों बरन अमन साका जेरावनि एसुरेन्स रमान दे कक सामानि काइसे फनांगिया जेराव जुमला आबंगै जों ताकलाय जों फनुगुरिनाय अ दिनै एडिसि एरिया 28 सीट इलेक्शन नाय ते दुइटा नमिनेट नाय पारे 30 सीट दङ जों अमन सानाय नि Tipramotha जों बरन अमन सानाय जे जुमला पार्टी ब कग्रे कगनार गया अमन दे बुत्रिनाय नाके बाचिनि जे हा दफानाय जों फाइट खायनाय चिनि बबाग्रा साबुं खपं न साइमानो ब सामुंताङै दङ ब बनि एकदम बनि परिश्रम बनि कलन्तुइ बनि इमां ते बनि मगल निमुक्तुइ नों जों फनुगरिनाय जों साइमानो अर जों तो वानसाने बुट नांगिया 90% सरकाराव 90% एबाब और Tiprasani पुंथायबारानि बुट ताक Tiprasarok जवाब रनाय Tiprasarok सानाय जे दल BJP दल तिनि एडिसिनो सबायना बागै नस्त खायनाय बारो चक्रान्त चलाय दङ जोंखाय एडिसिनो ते क्रा खायना बागै जों चेष्टा खायनांगौ अबन तिनि डिफरेंट बिटवीन Tipramotha ते BJP ताबक बरार वानसक सिरि जों साबना बुट्रिनाय जेराव एडिसिनो ते क्रा खायनाय मुचुक हांखाय तेबो सक्ट खायनाय मुचुके Tipramotha बुट्रिदि एडिसि सबायना मुचुक हांखाय निन जुमला पार्टी BJP न बुट्रिदि तामके BJP र कासिबो कगनार गया बरनि जे बर कक सामानि अब जों स्राय साइमाखा बनि बागै तिनि सत्त Tiprasarok तमा बुद्धिजीवी तिनि कर्मचारी तिनि युथ सिक्लारक ते चराय बुरै जत्तनो ताबक समायतांजाक जों BJP न सिखारनाय जों जवाब रनाय तिनि बुटनि बिसिंतै तमाके डेमोक्रेटिक सिस्टेम जों फान बाय पाइया सिलाय बाय पाइया जों तिनि बुट बाय तिनि अधिकार जों प्रयोग खायनाय खरकसा जों बुट्रिनाय नरेन्द्र मोदीनि एकटानो बुट तिनि साधारण आनिबो एकटानो बुट गरिबनि एकटानो बुट ग्रांनिबो एकटानो बुट तमके जों जत्तनो इक्वल समान जागा बनि बागै तिनि बुट बेलायके दाम माने पावरफुल खरकसानि बुट खरकसाबाय जों MDC पास खायमानो आं खागो ताकलाय तिनि महारानी चेलागांनि बर रक बालाय कपाल काहाम तमके तिनि सिगित बर खरकसा हाइलि एजुकेटेड बर खरकसा IAS अफिसार खरकसा बर बादै दङ ब समायतांजाक जाते तिनि Tipramotha ब सेबा खायना बागै ब आगोवै फैखा जों बनो मासु बानाय जों जत्तनो खाखलो मासु बानाय अब आं खाखागो तिनि अर बैष्णबार महारानी चेलागांगो जों अबयसे कप्लायनाय जों 20-25 सीट तो बगै जों ताकलाय गठन खायनाय आं सारा Tipra गुइ दङ सुर महारानी चेलागांगो सिनिया आं नर्थ Tripura नि दलाय डिस्ट्रिक्ट आं पुरा सारा गुइ दङ आं अबजार्भ खाय दङ ताकलाय जों सबसे तिनि थांनायखौ जों 17 मा मानसिं 17 सीट मा मानसिं ताकलाय जों आबनो लाइ थांगै
ओरैबायदि 25टा सिट जों दहल खायनाय आबाङै जतन जों स्रांजाक स्पेसियेलि सिख्ला रक youth power जों जतन ताब आगो फाय not only youth women power जों नुइ दङ हाजार लाख बर कुथुमै दङ जों नखाने बिजेपि सरकार दंफानो बर कोटि बर खरस खाय दङ फियाबा अबरनिक रां बर कुनु अब खाइया जों बन बारबानो साबो न रांना ता हामजाक दि निर क्षमता ता हामजाक दि लु अबनि बिजेपि ता हामजाक तामके तिनि अस्तित्व रखने बागे we are fighting for the survival of the people जों तिनि सार्भाइभ नि बंको अस्तित्व रखने बंको सब फाइट खाय दङ जों और रां कटदिया सर एडिसिनो रखा खायनानि बा तिप्रासनो